kulumbai, दिनैनि दिना आंनि थाखाय जोबोद स्पेशल दिन मानो होनोब्ला आङो बे समायना संसाराव आङो जन्म जानो मोननायखाय आरो आङो इसोरनि समायना सोरजिनाय बुहुमाव जोनोम जानो मोनबाय आरो आङो समायना बुहुमखौ नुनो मोनबाय बिनि थाखायनो आङो इसोरखौ हाजासे हामबाय होननो सानदों थेंक इउ गड आरो आङो नैथियाव आंनि आइखौ थेंक इउ होननो सानदों मानो होनोब्ला आइया आंखौ 9 month आइया गावगायनि गोरबोआव लानानै बिराद खस्थ जानांदोंमोन आरो आइया आंखौ जोबोद दुखु दाहा सैनांनानै जन्म होबाय बिनि थाखायनो आइखौबो थेंक इउ सो माच आङो सेथियावनो बुंनो सानदों आंनि बार्थडेआव नोंथांमोना विश खालामहरनो बावनाङा दै आरो आंखौ नोंथांमोना बयबो बोर सारस्रि हरगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि बार्थडेआव विश खालामहरनो दाबाव दा बाथ्राया जाहैबाय आंनि बे बार्थडेनि भिडिअआव आङो माबा मोनसे जानानै एबा रंजानानै आङो भिडिअ लाबोनो सानाखै आरो आङो बार्थडे पार्टिबो खालामनो सानाखै आंनि बे जोनोम सानाव जोंनि लाइफआव माबा मोनसे मुलाम्फा जानाय बाथ्राफोरखौ सावरायना सोलोंनो हागोन खोमा होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दायो इसोरखौ मिथिग्रा नखरा जाबाय जि नखराव इसोरनि बाइबेलनि फोरोंनायजों खुंजायो आरो बे नखराव थानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरा इसोरा होनाय गाव गावनि बिबानफोरखौ मावलाङो दा आं बुंनो सानदों बिमा बिफा जानानै मा बिबान दं सेथियाव जाहैबाय सासे इसोरखौ मिथिग्रा बिमा बिफाया नखरनि नांगौफोरखौ जगायो 2 Corinthians chapter 12 verse 14 आव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना बेयाव मोननो हागोन जे बिमा बिफाफोरा गथ'फोरनो थाखाय बुथुमनांगौ नैथियाव जाहैबाय गथ'फोरखौ बिमा बिफाफोरा राग दा जोंहो Ephesians chapter 6 verse 4 बेयाव बुंदों गाव गावनि गथ'फोरखौ दा रागा जोंहो बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों खांदो 3आव दोङो जिउमायारि फोरोंनाय हुदा बिजाब 6-7 सिरियाव मोननो हागोन इसोरनि जि हुकुमफोरखौ बिमा बिफाफोरा गथ'फोरनो फोरोंनांगौ न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखारनायाव आरो खामानि मावनायाव जेब्लायबो गावनि गथ'फोरखौ फोरोंनो नांगौ अब्लासो गाव गावनि गथ'फोरा जिउनि मोजां आखल आखुखौ दानानै होयोब्ला नोंनि फिसानि आखला मालाबाबो गाज्रि जानाय नङा एबा नोंनि गथ'आ मालाबाबो गोरोन्थि मावनाय नङा आरो माब्लाबा मानसि जानायखाय गोरोन्थि मावफ्लांबाबो गिदिंफिननानै निमाहा लाफिनगोन 4 नम्बराव दोङो अननायजों साजा होनाय बोसोन बिजाब 13-24 सिरियाव मोनगोन नोङो गावनि फिसाज्लाखौ गाज्रि मावनायाव साजा होआब्ला बेखौ अननाय जानाय नङा नोङो बेखौ अनोब्ला फेंगोन बिनिखाय गाव गावनि फिसाफोरखौ थि मावनायखौ नुदोंब्ला साजा होनानैब्लाबो फोरोंनो नांगौ अब्लासो इयुनाव मोजां फिथाइखौ मोनजागोन दायो आङो बुंगोन फिसाफोरनि सोमोन्दै एबा गथ'फोरनि सोमोन्दै
सेथियाव दङ बिमा बिफाखौ मानि episode-119 सिरियाव मोननो हागोन। बेयाव बुंदों नोंसोरो गाव गावनि बिमा बिफाफोरखौ मानि मानोना बियो खालामनांथाव। बिमा बिफाखौ मानिनाया इसोरखौ सन्तुष्ट खालामो। कलसिया 3:2 सिरियाव नोंथांमोना मोननो हागोन। जेब्ला बेफोर बुंनाय बाथ्राखौ जिउआव सोनानै लागोन अब्ला नोंनि जिउआ सेथियाव गुन गोनां जिबन जागोन, क्वालिटी लाइफ जागोन। नैथियाव गोलाव जोरगोन, लं लाइफ जागोन। जोबनायाव आं आंनि लाइफखौ बुंनो सानदों। दायो आङो आं मामा न'आव दङ। आंनि बाबाया सासे इसोरखौ सिबिग्रा मानसिमोन, नाथाय बिनियाव सोलायनाय जिबन गैया। बियो अख्रा गोसोनि मानसि। नोंथांमोना बे स्क्रिनशटआव नायनो हागोन। बिनि महरखौ गुबुननि सिगाङाव बियो इसोरनि बाथ्रा बुङो, नाथाय गावनि जिबनाव बियो सोलायनाय गैया। जायफोरा बिनि हिक्का होनायखौ खोनासंगोन बिसोरबो जिउआव आशीर्बाद मोननाय नङा। नोङो गुबुनखौ फोरोंनोबा सिगाङाव नोंखौ सोलायगोर, अब्लासो नोङो इसोरनि बाथ्राफोरखौ फोरों। जोबनायाव आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। आंखौ नोङो फन हरनानै डिस्टार्ब खालामहरबाय थानाङा, खेलायबाय थाहरनाङा। अब्ला आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। ओमफ्राय आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा खालाम। आंनि बार्थडेआव नोंथांमोना विश खालामनो बावगारनाङा। बाय बाय। लाभ इउ अल।